खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बरा नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ मोनसे गेदेरथार रादाब होनो लादों आरो बे रादाबा जाबाय बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि रादाब आरो बे रादाबा फैदों जोंनि सनितपुर जिल्लानिफ्राय फैदों आरो बे सनितपुर जिल्लानि मोनसे गोनांथार रादाबखौ नोंथांमोननि सेराव दिनै जोङो दिन्थिनो नागिरदों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आसाम सोरखारा बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानायनि लामायाव आरो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनाया माबे स्टेजाव दङ बेनि बागै जोंनिसिम मोनसे रादाब मोनफैदों आरो बे रादाबा सनितपुर जिल्लानिफ्राय मोनफैदों आरो बे समाव बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि दाफुंनाया माबे स्टेजाव दङ बेनि नोंथांमोननो मोनसे गेदेरथार रादाब होनो लादों आरो बे मोनसे गोनांथार रादाबा फैदों सनितपुर जिल्लानिफ्राय सनितपुर जिल्लायाव बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सायाव आरो लोगोसे बिटिआरनि सायाव मोनसे मेलेमजिबि मेल खुंनाय जादों थांनाय 17 आगस्ट खालाराव थेलामारा बरगाव कलेजनि गेलेग्रा फोथाराव बे मेलेमजिबि मेलखौ खुंनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों आरो सनितपुर जिल्ला इउबिपिनि बानजायनायाव बिटिआर आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सोमोन्दै सावरायनो थाखाय मेलेमजिबिफोरनि मेल खुंनाय जादों आरो बे मेलावनो सेन्ट्रेल पिजिएसिबिएमनि बोसोनगिरि मुस्रि बुद्धिराम बसुमतारी बिथाङा बाहागो लायो आरो बिथाङा बाहागो लानानै खायसे गोनांथार खोथाफोरखौ बिथाङा मोनथिनो होदों आरो बिथाङा मा मोनथिनो होदों जोंनियाव बिथाङा बुंनाय खायसे भिडिअसफोर दङ बे भिडिअसफोरखौ नोंथांमोननि थाखाय जों लानानै फैगोन नाथाय गिबियावनो बे मेलेमजिबि मेलाव सोर सोर बाहागो लादोंमोन गिबियावनो नोंथांमोननो जों होनो नागिरदों बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोन बे मेलेमजिबि मेलाव बुद्धिराम बसुमतारी बिथांनि अनगायैबो नर्थ धेकियाजुलि आबोबनि आफादगिरि मिसेस फरमायसुलि बसुमतारी बिथाङाबो नुजाथिया आरो लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट नर्थ धेकियाजुलि आन्सलिक बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि आफादगिरि बिथाङाबो नुजाथिया आरो लोगोसे बरगाव आन्सलिक बर' साहित्य सभानि आफादगिरि तिलक बरमहलिया मेलेमजिबि बिथाङाबो बेवहाय नुजाथिया दानिया फै जोङो सेन्ट्रेल पिजिएसिबिएमनि बोसोनगिरि मुस्रि बुद्धिराम बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन 27 जानुवारि खालाराव बिटिआर रेकर्डआ जानानै थांबाय नाथाय बेनि उनाव बिटिआरनि कमिसन दाजानायखौ बिथाङा लुबैदोंमोन 27 जानुवारियाव जि बर' सुक्ति जाबाय बे सुक्ति जानायनि उनावनो 10 दिननि गेजेराव बाउन्डारि एक्सटेनसननि बा गामि सोनाय आरो दानख'नायनि जि कमिसन दागौमोन बेखौ 10 दिननि गेजेरावनो दागोन होननानै सरकारनि मुखपात्रआनो बुंदोंमोन बेथ' जायाखिसै बोसोनगिरि मुस्रि बुद्धिराम बसुमतारी बिथाङा बुङो दे गोरोबथानि उनाव 10 दिननि गेजेराव कमिसन दानांगौमोन नाथाय दानाय जायाखिसै आरो फेब्रुवारि मास थांबाय मार्च थांबाय मार्चनि जोबथायावसो लकडाउन फैबाय बिसोरो मास मोननै कमप्लिटलि मोनदोंमोन बेयाव बिथांमोना मावाखिसै ओरैहाय आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि केबिनेटआ पास जानानै थांबाय होननानै बिथाङा बुंथिया दाख्लै आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि केबिनेट पास जाना थांबाय 31 आगस्ट खालाराव बिल पास खालामगोन होननानै बिथाङा आसा थिदोंखौ रोखा नुनो मोननाय जादों आरो खोनानो मोनदों बे केबिनेट पास जानाय जि माबा बेखौ बिल लाबोगोन नैबे 31 आगस्टआव आरो एसेम्ब्लियाव कमिसनखौ फैजाग्रोनो लुबैनायखौ बिथांनि बिबुंथियावबो नुनो मोननाय जादों खालामदों ओरैबायदि आसा खालामदोंमोन कमिसना आवगाय फैग्रोनानै जोंनि एरियाखौ गामि दाननाय आरो सोनाय बेखौ मावग्रोनांगौमोन बिटिआरनि थाखाय कमिसन दानाय आरो बिटिआरआव गामि सोसननाय आरो गामि बोखारनाय खामानिखौ मावफुंग्रोनायनि सोमोन्दै साननायनि सोलाय बर' दैदेनगिरिफोरा बिटिसि बिसायख'थियाव मुखुब जाजोबनाय खोथाखौ बिथाङा रायखांदों नाथाय सरकारनि जि हदिस्सा बेखौ जों खिन्थु माने एसे अभाब बायदि नुदों आरो बर' नेताफ्रा गासिबो इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव बिजि जाजोब्बाय बिनिखायनो बै कमिसन दानांगौनि आरो गामि सोनांगौनि बे अंकआव गैला बिसोरो नाथाय बिथाङा आसाबादि बिटिआरनि बायजोआव थानाय गामिफोरखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ मोजाङै दाफुंलांनो हागोन आं आसा खालामो नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे बिल बे मोजाङै मोजां जाना फैगोन जाना थांगोन आरो जोंनि प्रप'ज एरिया बिटिआरनि प्रप'ज एरियानि बाहेरायाव थानाय गासै गामिफोरखौ सोजोबनानै मोनसे मोजां अट'नमास काउन्सिल जागोन होननानै आङो आसा खालामो बिथाङा बे खोथाखौ बुंदों बे सनितपुर जिल्ला इउबिपिनि बानजानाय बिटिआर आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सोमोन्दै सावरायनो लानाय बे मेलेमजिबि मेलनि गेजेरजों जिहेतु दा माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननैखौ जिहेतु बिटिआर हाबथारगोन होनबाय थादों स' बे बेसेबां पसिबोल माने देख बेखौ बिनि एन्सारखौ होनोब्ला एमअएसखौ नायग्रोनांगोन एमअएसनि जि ड्राफ्ट खालामनाय बे एमअएसनि स्पिरिटखौ नाय 3.3 आव लिरनाय दं 3.3 एमअएसनि 3.3 आव लिरनाय दङ जे बिटिएडिआनो बिटिआर हिसाबै नाम खालामनाय जागोन आरो बेबो कम्प्राइजिं एरिया अफ बिटिएडि थारमाने एक्जिस्टिं मोनब्रै जिल्ला बिटिएडिखौ लानानैनो बिटिआर बानायनाय जागोन होमबा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय माने बर'फोरनि गुबुन जिल्ला जेरै सनितपुर
बिश्वनाथ आरो लखिमपुर धेमाजि अबेनिफ्राय हाबगोन बेयो एमओएसनि जिबायदि ड्राफ्टिं डिभाइस बे डिभाइसखौ जाय मानसिफ्रा गोथौयै बुजिनो हागोन बे क्लियार जागोन जे थारमाने बिटिएडि शेल बी रिनेम एस बिटिआर बिटिएडिल' जागोन बिनि अनगायै जेबो जाया बेखौ आं साननाय दङ आरो बेल' जागोन बायदि मोनो बे मेलायावनो नुजाथियो सनितपुर जिल्ला नर्थ ढेकियाजुलिनि आबोबनि आफादगिरि मिसेस फोरमायसुलि बसुमतारी बिथाङा सोंथि जोंनायाव बिथाङा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बरायनानै लागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों जा जोङो मोननो थांगासिनो दङ बिनि सायाव आंहा जेबो अबजेक्सन गैया जितु बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव आंहा जेबो गाज्रि अबजेक्सन गैया आं बेखौ गोथार गोसोजों बरायनानै लागोन जागोनब्लाबो बेखौ आङो लं प्रसेस होननानै सानो आरो गोबाव समनि उनाव जागोन बेखौ जायोब्ला जों बिटिआरखौबो जोङो बरायगोन बेनि अनगायैबो सनितपुर डिस्ट्रिक्ट नर्थ ढेकियाजुलि आनसलिक बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि आफादगिरिखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों बिथां आफादगिरिया बुङो दि बर'नि मोनथामबो जारिमिनारि गोरोबथायनि मोनसेबो गोरोबथायाव सनितपुर जिल्लाया हाबासै जोङो दायो मिथिनो मोनबाय जोङो मोनथाम एकर्ड जाना थांबाय 3 एकर्डसिमावबो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ हाबाखै बे बुब्लियाव बिथां आफादगिरिया बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बरायनानै लादों इउबिपिअआ बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जिथुनाखि दायो लाबोदों जों बेखौ लानायाव जोंनि थाखाय 100% जों माने वेलकाम खालामनाय दं आरो ओरैहाय बरगाव आनसलिक बर' साहित्य सभानि आफादगिरि तिलक बरमहलिया बिथाङाबो बे मेलेमजिबि मेलाव नुजाथिया बिटिआरआव सनितपुर जिल्लाया गोग्लैयाखैखायनो बिथाङा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बरायग्रोदों बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आं वेलकाम जानायो बिटिआर जायोब्लाबो सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबगोननि आसाबादि नङा बिथाङा बिटिआरआव जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ गोग्लैयाखै आरो इयुनाव बे बिटिआरआव इनक्लुसिभ जागोन ना जाया बेनिबो जेबो थिरांथा गैया सनितपुरखौ बिटिआरआव सोसननाय खामानिया जागोनब्लाबो गोबाव समनि उनाव जागोन होननानै बिथाङा बुंथिया बेसेबा गोजान रिन्दाव गोजानावहा जोंनि बे सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबसननायनि जेबो सिमा गैया नाथाय अब्लाबो बिथाङा बिटिआरखौ बरायो मख'नो गोनांदि बिथाङा गावारि मतामतसो होदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बरायदों गोबां जेंना थानाय सनितपुरा बिटिआरआव हाबगोननि जेबो थिरांथाय गैयैखौ बिथाङा सां बोलावरिदों जोङो बे सनितपुर जिल्लाया बर' कसारि अट'नमास काउन्सिलावहा थिसनजानायखौ आङो हास्थायो आरो लुबैयो बेनिफ्राय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोना रोखा जायोदि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे जुनिया बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय जासिगोन नाथाय माब्ला दाफुंनाय जागोन बेखौ समाजो खोन्थासिगोन नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि सिएमएलटि डिएमएलटि आरो बिएमएलटिनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव अब्ला बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।